लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि राइजवपwr चेनेलाव गासिबो बरायनाय थाबाय। नै दिनैनि भिडिअआ जाबाय आङो दायो jakw बार्थडे जानो थांनो नागिरदों। jakw बार्थडे ना मा मोजां खिथायाखै आरो मिनिनानै खिथाहरदो राजाया मादै बार्थडे जानो फैल' होनदो आरोना। ओमफ्राय सोरनि बार्थडे मिथिथ'वाखै आं दा थांनो नागिरदों। केक जानोबा फै मादै इदि होनना बुंहरदों। ओमफ्राय दा आङो बेयावनो आं ओंखारबाय आरोना थांनो। स्कुटिखौबो लाखाबाय रेडि जाबाय आङो। स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो। भिडिअखौ जोबजासिम आं स्टार्ट खालामनोसै। आं थांग्रोनोसै आरोना। सोरनि बार्थडे दा नायलांबाय थादों नोंथांमोना। Siang dislay dah iklay. Dia buana, dosin tak? Tuna lebat. Foto dia sidang. Gila. Bener. Ikut subur kan? Bener yang selai. Deh. Happy birthday to you. Happy birthday to you. Kamu. Happy birthday. Ini abang dulu nanda. Ang dong. Ses. Mandega koto. Naik dah, suisa. Beri dah, pernah lagi deh. Bila ya sampai. Nah, ada lwgwpwr ang cake kan ya, mana grab lwgwpwr tidak ada ang ternyata kasih mau kayak mana cake kan keluar dari mana, grab lwgwpwr apa ya? Sampai goजोननाय थाबाय केक हानायाव ग्रुप लोगो मोनफिननायनि थाखाय। गाइस मा होनो बार्थडेआ माने माइनावनिसो आरोना जाकुमारनि नङा आङो कुमारनि सानदोंमोन खिन्थु आंनो खिथाहरफिनदों उनाव खिन्थाहरनायखाय आं माने गिफ्ट मोनसे लाबोदों आरो फिसानो दामिकनिबो होनाया नालाय फिसा गिफ्ट लाबोदों आरो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। बे जाग्राफ्रा नै गप्पि आगैया दहायनो मोनफैना दंनो फुङावनो। आंनो सब डेकोरेशनखौ आंनो आरोना गाइस दा आंखौ एक्सट्रा गिफ्ट मोननांगौ ओंखायनो आंनो जेबो गिफ्ट होयिनि मेगनाव थिक खालामना गावाथ' गिफ्ट होखायाखै गिफ्टसो मोननो लुगैबावो नै इया आंखौ बार्थडेआव जाय बार्थडे गार्ल जादों माना जाय बार्थडे बय बेनो गिफ्ट होयो ना सोरबा आलासि फैनायनि गिफ्ट जाय बार्थडे बेनिथ' नों सानखाना खुसियावनो सबनोबो रानना नांगौ मोननायखौलाय गिफ्टखौ होगोन होनना सानदोंमोन केकखौनो एसेल' होबाय नालाय ओंखायनो जों गिफ्टखौ लाबोबाय। दानाबा नोंसोरनो रसगुल्ला जाहोबाय साना जाहोबाय बेलाय कमनसोखा जोंहा मोनजाबाय थागोन सानफ्रामबो। बार्थडे बया नैखौसो आङो बार्थडे सानदोंमोन आरोना ओमफ्राय माने गावआ केक जानो फै इदि होनदों नालाय माने गावखौसो सानदोंमोन आं खिन्थु नै माइनावनिसो नैबे माइनावनिसो गाइस इबो माइनावनिसो जालायबावो नामा होथारबाय बिबै फिसौ
Betar bibip show. Ay, bibip show lah kasih. Ayo kak. Rung marcara tadi ya bos. Irsa dah bangsin pai moजां नुयो. Salah nebe agi kopi je mosaसिगोन थिगसे बार्थडेनि थाखाय 20 टाका प्राइस दे 20 टाकाल' नङा दे 100 सो आरो होदो लागावदो दे मोजां मोसा एक सब्सक्राइब कर जोंना दे ओं दे एके गरो कुमार तो कपि दै लोगोफोर ला bueno guys ini video kalau berapa bisa apa video kalau main dong saya mesan dengan guys ayo nih lagi lebih boleh lingkran lagi lebih bisa nih ayo cile ayo sampai bapak sampai cabok sih purti bos nih sampai lagi dah susah deh nih Nah, jakw piek terakhir, baik. Baik, kumara aja utam beli baik. Hei, baik. Hei, kopi. Bye ya udah tuh naik kita bye guys bye bye kopi age hoklek kayak dah guys ser moजां मोनदो कमेन्टआव हर ना guys आबो रजनी चेनेलाव बयखौबो मोनसे बाथ्रा खावलायनो सानो आरो आंना गपि फेमिलिया गाइस 50,000 जाथारसिगोन अन्नानै 50,000 खालामना होदो आबोनि जायनो साबस्क्राइबारफोर प्लिज थैंक यू सो मच गोपी आ गई